কি গাড়ী ঠোঙা নলে? ক'ব নোৱাৰো, নাজানো। আছে দে, গাড়ী ওচৰতে আছে তোৰ। কোনটো? কোনটো गारि थङा नले? मा मा मैगंखौ जाना बांसिन मोजां मोनो नोङो? आङो आंनिया दालि आलु। दालि आलु। अ बिजा। आरो बर'फोराथ' मैद्रु लाफा। मैद्रु ओरैनो लाफा। अ लादा न। मिनिगोनां फाइसिनालि गासिबो नायगिरिफोरनिसिम गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जों फैदो गलागाव बाजाराव, गलागाव बाजाराव फैदो जों दिनै दाखालिफोरनि बायदिनो सोंनाय फिननाय बानायनो होननानै भिडिअ बानायनो होननानै फैनाय जादों आरोखि। बे साननैसोआव जोंहा गोबां दिन गेप्स थाबाय, एग्जाम दंमोन ना, जोंना एग्जाम सोलिदोंमोन। ओमफ्राय नै बिथाङाबो चेनेलनि अनाराबो, जोंना अनारा आलासि जानो थांदोंमोन लखिमपुरावहाय, ओंखायनो बानायनो हायासै, एग्जामबो थाबाय नालाय। दिनै बानायनोसै बेसे गोबावनि उनाव। आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन, नायलांगोन होननानै। लोगोफोर, दा जों सोंनाय फिननायखौ सोंनो नाजागासिनो दङ। दा सोंनोसै जोङो, नै जों लामायाव दङ। दा नोंथांमोना नायलांबाय था। आयं, बाजार खालामखांबाय ना? बाजार खालामखांबाय? अ, बाजार खालामबाय। आदसा, मा मा मैगं लाखो? मैगङा लाफा लादो, कबि। मा मा मैगंखौ जाना बांसिन मोजां मोनो नोङो? आङो आंनिया दालि आलु। दालि आलु। अ बिजा। आरो बर'फोराथ' मैद्रु लाफा। मैद्रु ओरैनो लाफा। अ लादा न। কি গাড়ী ঠোঙা নলে? কি গাড়ীয়ে ধোঁৱা নোলায়? অ। মই নাজানো ৰে ভাই। কি গাড়ী ঠোঙা নলে? ক'ব নোৱাৰো, নাজানো। আছে দে, গাড়ী ওচৰতে আছে তোৰ। टेंशन नहीं लेने का, अपन है ना। কোনটো? কোনটো গাড়ী ঠোঙা নলে? মইতো ক'ব নোৱাৰো। দেচোন ক, আছে দে। আল্ট্ৰা বাছ। আল্ট্ৰা বাছ নহয়, আছে। यही नहीं, अभी और सुनिए। बाथाय आला खाथा माबा माबि बिदि लायो। आं दा मादैनाव मोनसे कुइसन सोंहांदो। दा हाथाइ दं खुगा गैया मा? हाथाय दं खुगा गैया, मा होननांगौ दा आङो? एन्सारखौ होदो। एन्सारखौ आं माने हिनजावफोरा बायबाय थायो, बै देलायनाय माबानायाव बायबाय थायो। दैखौ देलायनायाव बहाबा थानो गोनांबा ओंखारबाथाय बायबोयो फट फटनो। हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या। देलायनो फैथारदो नोङो, बावदो मादैया। मा बुस्थु आं बुजि मोनाखै। हाथाइ दं खुगा गैया। मा बुस्थु बायोबा? हो? मा बुस्थुबा? दहाय नोङो मा फुङावनो बाहायबोदो बेखौ। मा फिथाइया मा बेदरा माबा बिगुर गैया मा? हाथाइजों जों मा माने जों खर' हबोबाय, खानजं हबोबाय। चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू। এ, গাড়ী। তাত কি থাৰ? থাৰ নহয়, থাৰটো এইটো ধোঁৱা ওলাই থাকে। তেনেহ'লে কোনটো নোলায় ৰে? এ, কোনটো গাড়ী ধোঁৱা নোলায়? আল্ট'। এলটো ধোঁৱা ওলাইতো এইটো। ক'ব নোৱাৰো। মই কৈ দিম তোক। অঁ, কওক। मा बुस्थु? हाथाइ दं खुगा गैया। हाया। मा बुस्थु? हाथाइ दं खुगा गैया। हाया। मोनसे कुइसन सोंनो हागोन हाया? माबायदि आं गोरों नङा दे। हो? आब्रैसो। आब्रैसो, आब्रै नङा खोमा, सैथान जानांगौ। लेखा रोङा मा? हाथाइ दङ खुगा गैया मा? हाथाय दं खुगा गैया। नों सानफ्रोमबो बाहायबाय थायो इखो, नों फैनो गोनाङाव बाहायदानो इखो। सामब्राम नामा? सामब्राम नङा, सामब्राम नङा। इखो देलायनाय हाबि जाबियाव बाहायो बे देलायनायाव। हाथाइ दङ खुगा गैया। खुगा गैया देलायनायाव बाहाय माने। देनाय मा सानाय सानाय। थाव नामा? थाव नङा, जासिगोनानो बारा। मोखां फुनग्राफोर नामा? मोखां फोनग्रा नङा, खर'आव बाहायो इखो खर'आव। हाथाइ दङ खुगा गैया। आय बारा रोङाहाय, सुपार नामा बेलाय? नामखौ खर'आव बाहायो इखो खर'आव। हा? खर'आव बाहायो, खर'आव खर'आव। खर'आव बाहायो। अ देलायनायाव। अ, खांख्राइखौ होनदों। खांख्राइ नङा, जासिगोनानो। किलिप। किलिप नङा। माथ'? हाला। मादै, खै बोसोर जाखो दख'ना दखान होनाया? 5 बोसोरनि बारा जाबाय। 5 बोसोर जाबायना? माबायदि सोलिगासिनो दं ओरैनो दा? ए, दा खामानि गैया। फाननाय? फाननाय माबाया माबा गैया दे दा। ना इनि अनगायै आरो बेलेग दखानफोर होयो नामा, सिथाइ दखानफोर? सिथाइखौ खामानि गैयिनिनो सिथाइखौ बेलेग मानो होबाय आं। ओरैनो मा मा इन्दिनिबो फानो नामा, इन्दि? इन्दि गैया फाना। इन्दि गैयाना? ओरैनो जोमग्रा बिदिनो मेख्ला माबाफोरखौ फानो आरो ब्लाउस फानो। मोजां, जोंनि बर'फोरानो जोंनि बर'नि माबाखौ फाननांगोन नोंना। आदसा, ओमफ्राय बै मानि बे नैबे मानि नैबे नैबे हासिबखौ सोंनो लुगैदां। नैबे इखौ मा खालामगोन इखौ दा? हो, आदसा दे दे, दे। मा दा जोंहा आयंआ एसे लाजिदों, माने हासिबा एसे बेलेग टाइपनि नालाय। दा जोङो बिदिनो सोंबाय थागोन। हासिबा बेयो माबा दुन्दियानि बायदि मोनदों आं, दुन्दिया दानाय माबा बिफां। मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। गजब बेइज्जती है। মই কৈ দিম তোক। অঁ, কওক। পিলপিলা। অঁ, পিলপিলি, বেটাৰী গাড়ী। বেটাৰী। অঁ, কি হে? तुमसे ना हो पाएगा। Thank you, thank you, thank thank you, thank you, thank. खांख्राइ खांख्राइ। ओमफ्राय नोंहा जासिगोनानो देलिनो फाय खर'आव। इदि देलायफेराना बुस्थुफोरखौनो दा खानाय गनायखायसो माबानो खां। दा आरो नोंसोर इदिनो हिनजावफोरनि माबा माबि फानो नालाय इखो सोंनाय आरो कुइसनखौ माने। अ। दा इयो माने खानजं इयो खानजं। अ। हमको सिखा रिया। नोंनाव सोंदै, नोंनाव सोंफिनगोन आरो दै र' मादैनाव सोंफिनगोन। मायो होनखांबाय नों मा होनदोंमोन? आं फुङाव होनदों। अ। माबाबा जों खानजं हबाय, थाव फोनबाय, सुनु फोनबाय। एन्सारा बेनो जाबाय, मोनसे एन्सारानो होनलांबाय। ओमफ्राय फायबाय मावै दां। एन्सारा होनलांबायानो मादैया एन्सारा। रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं। हाला। हाय। हाया खानजं, हायं खानजं। आब्रियानो होनदों। आब्रि नङाथ' सोंबाय थाबा सैथान जागोन। दिनैसो नालाय। दे गोजोन थाबाय दे। नै इन्दिफोर मोनो नामा इन्दि? इन्दि आं लाखिया दे, दामा बाराना लाखिनो हाया। ओरैनो इन्दि जिया बेसेसो? इन्दिया ओरैनो सोरबा बायदिया जि लाना जि, आगर लाना आगर, माबा 2000, 2500, 3000 बिदिहाय जि लाना जि लायो रा बिदिहाय। मोजां दे बरिया। जोंनि बर'नि गोजा मोनो ना? हा? जोंनि बर'फोरनि गोजा मोनो? अ। गामसा, बर'निबो। दख'ना? अ, बर'निबो हारसानिबो। आं हारसानिबो लायो गासै सान्दा मेख्लाफोरखौ, ओमफ्राय अर्डार होबाथाय आना काटा माबा माबि बिदि लायो। स' गाइस, जों दा भिडिअखौ खालामनानै फैबाय। दा नांगौ बायदि जायासै जोंना, माने जोंनि नै दा पिकनिक स्पटआवसो मोनफैबाय, माने फथा दैलामनि। दा बिथांमोना नै बे साननैसोआवनो बिराद मोजां स्टाइल खालामना दोनदों पिकनिक जाथावथाव। दा नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन। दा नै सिनारिया बेफोरबायदि, इन्जय खालामफैनो हागोन। जानुवारिनि मानसिफोरा बुहुद माने पिकनिक जाना थांखांबायबो जानो हानाय। दा नै एकदम पिकनिक जाथावथाव जादों। दा जियानो जादोला, जों माने भिडिअखौ नांगौ बायदि खालामनो हायासै। दा जोङो नाजालांबाय थागोन। जों नैबे भिडिअआ बेसेबां साबस्क्राइब थाङो आरो माबा थाङो, भिउ थाङो नायनोसै, नोंथांमोना बेसेबां सापर्ट खालामो। दा बेनो लोगोफोर, आं बेजों लोगोसे नैबे पिकनिक स्पटखौ माने एसे माने माबा खालामना होबाय। दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि नैबे जानुवारि डिसेम्बरनि लास्ट बा जानुवारियाव नोंथांमोना जुदि पिकनिक जानो गोसो दंबाथाय नैबे जोंनिनो लकेलनि माने नैबे पिकनिक स्पटआव फैनो हागोन। बै जाबो खालामदों, नैबेनिया बेलेग, बिथांमोननिया एसे जुदा, नै बिथांमोननिया एसे बेलेग पार्टिनि माने जुदा बिसोरो। दा बिदिनो बै लबर बागानखौबो थांनो हागोन। नोंथांमोना जुदि थांनो हायो, थांनो गोसो दंबा लबर बागानखौबो थांनानै बास बरिया इन्जय खालामफैनो हागोन। दा आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। दा बे भिडिअखौ आङो सोखावनो होनाय जाबाय, नोंथांमोना गाज्रि दामोन। बेनो लोगोफोर, आरो नै मोनसे बाथ्रा बुंनि, माने दैनि थाखाय जेबो टेनसन गैया। नोंथांमोना मिनारेल दै लाबाबो जागोन। आं दैखौ खिथिनानै नोंथांनो ओरै फैनाय, ओरै फै। मिनारेल दै नोंथांमोना लोंनो हागोन। नै एकदम बारे नोंथांमोना पिकनिक जानो फैबाथाय मिनारेल दै लाबोनाङा। नोंथांमोना नै बेनिफ्राय एकदम साबधानै थानांगोन। खिन्थु मानसिफोरा एकदमबारे जेबो खालाय दैफोन खालामनो नङा। नोंथांमोना नुनो मोनदों, नै बै फुमुखौ खिथिना होनाय एसे मोना, बैखौ फुमुखौ खिथिना हो। एकदम मिनारेल, एकदम सरलायनाङा, बरिया फ्रेस दै, एकदमबारे दैखौ नै सारे फालियाव माने एकदमबारे दैयानो दै। नोंथांमोना सोरबाफोर पिकनिक जानो फैदोबाथाय माने लाबासिनो बेवहाय फाजा बा दै लोंनाय माबानायफोराव बाहायनो हागोन। बेनो लोगोफोर, दा जानुवारिनि थाखाय बयखौबो गोदान बोसोरनि थाखाय happy new year advance. Bye bye लोगोफोर बिदिबा।